देग्लाय जोंनि नेवासबारि गामियाव दानानै लाजानाय जों जेवारि क्लाब बे क्लाबा सिगां बोसोरफ्राव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो 19थि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिनाय जे हाबाफारि बेखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव बुंनो थाङोब्ला गोबां रोखोमनि बाहाय बादायलायनाय हाबाफारिफोर दङ। दहाय फुङाव उन्दै उन्दै बादायारि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि मुङाव बिदिनो उन्दैसा फरायसा बिथांमोननि थाखाय बिदिनो खारनाय बारनाय लोगोसे दैयाव बोरियाव सियार सिख'नाय बादायलायनाय, दाउला सौलायनाय, एम्बु बारनाय, दैहु बुख्रुबनाय बेबायदि हाबाफारिफोर लानाय जादों। बे बादायलायनाय हाबाफारिफोरा फरायसा बिथांमोननि थाखाय। बेनिफ्राय दिथागिरि बा गारजेन लेभेलनि बिथांमोनखौबो बे हिन्जावानो जा बे हौवायानो जा गासैखौबो गोसो थुलुंगा होनायनि मुङाव गोदान बोसोरनि मुङाव सिगां बोसोरफ्राव होनाय बादिनो देग्लायबो बिदिनो लासैसिन साइकेल सालायनाय हाबाफारि हौवाफोरनि थाखाय बेखौ खालामनाय जादों। बादायनाय हाबाफारि लासैसिन साइकेल सालायनाय। बेनिफ्राय गारजेन लेभेलनि हिन्जावफोरनि थाखाय मेगन खाथेनानै हांसो हमनाय हाबाफारि बादायनाय, बेनिफ्राय दैहु बुख्रुबनाय मेगन खाथेनानै बिदि बादायनायफोरबो लानाय जादों गारजेन लेभेलनि हिन्जाव आरो हौवाफोरनि थाखाय। बेनिफ्राय लाइमोन सेंग्राफोरनि थाखाय बेवहाय जोंहा भलिबल गेलेनाय बादायलायनाय बेखौबो लानाय जादों। बे हाबाफारिया दायो सोलिगासिनो दङ सानजौफु समाव। बेनिफ्राय जोंहा दायो स्टेज प्रग्राम हिसाबै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोननि थाखाय बे हाबाफारिया सोलिनायनि लामायाव। आरो बे हाबाफारिया जोबनायनि उनावनो बिदिनो बेलासिनि 2 रिंगासो समनिफ्राय जोङो बैसागुनि मुङाव जिहेथु बोथोरा बैसागु आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै जिहेथु खुंफुंनाय मोनसे हाबाफारि, बे हाबाफारियाव बैसागु मेथाइजों मोसानाय बादायलायनाय बेबायदि हाबाफारिबो खुंफुंगोन आरो बेयो दायो लाहार फाहार सोलिगासिनो दङ। बे हाबाफारिखौ जोंहा हारिमु जे बादायनाय हाबाफारि बेखौ बेखेवनो थाखाय दा जोंनि सालाखाथि समस्तिनिनो MCLA बिथां देरहासात बसुमतारी बिथाङा बेखेवनो फैगोन। बे हाबाफारियाव फैगासिनो दङ। बेबायदि बादायनाय हाबाफारिफोरा दायो जोंनि गेजेराव खुंफुंजागोन। बेनिफ्राय दा बिलिफां बा हर समाव बिदिनो देंखो मोनाबिलि दङ आरो बे हाबाफारियावबो दासिम कनफार्म जाथ'वाखै अबस्से, अब्लाबो खोथा होखानानै दोनदों जोंनि क'क्राझार समस्तिनिनो मानजाथाव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बे देंखो मोनाबिलि हाबाफारियावथ' बाहागो लाफैगोन। बोसोरै दिहुनजाबाय थानाय बायदिनो देग्लायबो जाहारनि गंगाना मोनसे खुगा लाइसि दङ क्लाबनिफ्राय दिहुननाय, बेखौ बेखेवनो MLA सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन जोंनि गेजेराव। आरो बिदिनो देंखो मोनाबिलिखौ बेखेवनाय नामाव बेनि मुङावहाय बेयाव सिलायैनो जोंहा जोंनि बर'नि सासे जाखांफुनाय आर्टिस्ट देंखोगिरि हायेन बसुमतारी नङा होमबा, बिथाङाबो देंखो मोनाबिलियाव बेखेवनायनि असिलायै बाहागो लाफैगोन। बेबायदि गुबुन गुबुन हाबाफारिफोरजों हयथ' दिनैनि सान आरो हर बे हाबाफारिफोरा एबा दिना बारग'लांगोन जोंनि गेजेरनिफ्राय। खोब गोजोननाय मोन्दों। बेफोर गासैबोनि गुदियाव जोंखौ जे बेबायदि गेदेरथार मोनसे हाबाफारि खुंफुंनो थाखाय सरकारा राङारि अनसुंथाइ हरनायनि गेजेरजों जोंखौ खाबु होदों। बिनि थाखाय आङो आथिखाल सोलिफु सरकारनिसिम जोबोद साबायखर जासिहरदों जे बिथांमोना जोंनो बिदि फाइनान्सियेल एड एनुवेलि बिदि हरनानै जोंनि हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै खुंफुंनो जोंनो खाबु होदों। बे हिसाबै आङो गामि आरो क्लाब ओनसोलनि जानानै बिथांमोननो साबायखर जासिदों। आसा खालामो फैबाय थानाय समावबो जोङो बेबायदिनो गामिनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे गासै बर'नि इयुन जोलैफोरखौ हयथ' बे हारिमुवानो जा बेयो गेलेमुवानो जा गुबुन गुबुन बिथिङाव बादायलायनाय खुंफुंनायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय बर'नि जोलैफोरनो बा फरायसुला फरायसुलि बिथांमोननो जों थुलुंगानायनि मोनसे खराग खाबु जेरै जों होफैनो हागोन। आरो जोङो सानो बेयो जोंनि थाखाय मोनसे इनिशियेल प्लेटफर्म, बादायारि बिथांमोननि थाखाय मोनसे जागायजेननाय मोनसे जौसां। बे जौसांनिफ्रायनो बिथांमोना दिनै एसे गाबोन एसे बादायनायाव बाहागो लायै लायै हयथ' फैबाय थानाय समाव बिथांमोना गोब्राब नाजानायनि गेजेरजों जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हागोन बादायलायनायाव, बेखिनिखौ जों आसा फारिदों। आरो बेनिखायनो थुलुंगानायनि मुङाव जों सिगां बोसोरफ्राव होबाय थानाय बादिनो
बोसोरे बा देग्लायबो जों बेबायदि बादायलायनाय हाबाफारिफोरखौ जोङो लानाय जादों आरो हारिमु बादायलायनायबो जिहेतु दङ आरो हारिमु मोसाग्लांनाय दिन्थिफुंनायबो दङ बेनि गेजेरजों जोङो सानो बर'नि हारिमुवाबो मुलुग दरबाराव सिनायथि जानो आरो थांनानै थानो बेबायदि खाबु मोनगोन आरो बादायलायनाय बिथिङावबो जोङो बादायलायनायखौ खुंफुबाय थानायनि गेजेरजों जोंनि लाइमोन जाखांफुबाय थानाय बर'नि सेंग्रा सिख्लाफोरा बेनि गेजेरजों खोब गोजौ फारसे थांनो आरो गावनि जे लाइफनि मोनसे केरियार बेखौ दाफुंना लानो हानायनि मोनसे राहा लामा बेखौ खालामना लानो हागोन होननानै जोङो सानो बेनिखायनो बेबायदि हाबाफारिखौ जोङो बोसोरै खुंबावबाय थानाय जादों। जिहेतु नैबे हाबाफारिया बैसागुनि मुङाव खुंफुंनाय जिहेतु नोंथांखौ नुनो मोनदों जे उन्दै उन्दै फरायसाफोरखौ मोनसे इडुकेसन लाइनाव बा एवारनेस बेफोरबायदि हाबाफारिखौ लाफादेरनाय जादों नोंथांमोननि क्लाबनि उद्देश्यआ मा? मेनलि जोंनि क्लाबनि उद्देश्यआथ' बेनो जे फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोरखौ जोङो जेखि बादायनायानो जायाथों मानो नट अनलि बेयो इडुकेसनल' नङा बेवहाय जोङो माखासे स्पर्ट्सबो दङ बेवहाय कालसारबो दङ आरो इनक्लुडिं जोङो बे हारिमु बेयो गेलेमु बेयो सोलोंथाइ गासैखौबो लोब्बा लानानै जों बे बादायनायखौ खुंफुंनाय जादों। जोंनि थांखिया बेनोल' साफ्रोमबो बर' लाइमोन बा बर'नि इयुन जोलैफोरा बेयो हारिमु बिथिङावबो बियो आखा फाखा जानांगोन बे गेलेमु बिथिङावबो आखा फाखा जानांगोन बे सोलोंथाइ बिथिङावबो आखा फाखा जानांगोन गासैबो बिथिङाव आखा फाखा जानायनि गेजेरजों गावनि जे जिउआव मोनसे राफोद गाव जे सासे बेक्ति आरो बे गियानखौ लानानै जेन' गाव थांनानै थानाय समाव गावखौ वेल इस्टाब्लिश जेन' खालामनो हायो माने बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि थांखिया बे आरो बेनिखायनो बे हाबाफारिखौ जों खालामनाय जादों। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूर'लजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडार स्टन किडनी स्टन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।